लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंसोरखौ बरायहरनाय थालायबाय लोगोफोर दिनैहाय मा ब्लग बानायलायनोसै लोगोफोर इन्टारेस्टिं मोनोबा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आंनि रिंकि मुचाहारी इउटुब चेनेलखौ आरोना लोगोफोर आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय आरोना लोगोफोर बेयावनो आंनि गोसोआ गोजोननाय थागोन आरो नोंसोरनि अननाय आरो मोजां मोननायजों थाबैनो भिडिअ लाबोबाय थानो हाथों होननानै आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होब्लानो जाबाय शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो जुदि सोरबाफोर गोदानब्लाबो लाइक खालामना गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय मा ब्लग बानायलायनाय जायो लोगोफोर इन्टारेस्टिं मोनोबा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय खामानियाथ' एख' गैया आरोना संनाय जानाय मावनाय दांनाय ओमफ्राय मोसौयैनो थांफालाय फैफालाय ओमफ्राय संनाय उन्दुनाय जानायल' आरोना बेनो खामानिया ओमफ्राय सान्दुंआबो दुंगोन दुङा माने ओरैनो गोनो गोथो जागासिनो दं अखायाबो गोसोम जादों ओमफ्राय सान्दुंआबो एसे दोमैलु जादों आरोना नायनोसै दा 12टासोआव मा जायो लोगोफोर भिडिअखौ बिदिब्ला स्टार्ट खालामैनि ओमफ्राय नै जोंहानि जोगोनारा दाखालियो मानबायलायनाय बिदि रोदा ओंखाराखैमोन आरोना नोंसोरनो दाखालि देखायोब्ला बेनिफ्राय नै जेंसिया थुना होनायबा मानबायलायनाय रोदा ओंखारसिगोन आथिं ओंखारजोब्बायनो आरोना फिथाइयानो थायसिगोन दा माथिं सां होनाय जायो नायनोसै जागायाबोथ' गैयानो बेनिफ्राय बैयाव गरसियाबो मानलाबायसां र' दा खोन्थिगोन आं मालानि दिनाव मोनजागोन आरोना हाया मोजांबा बिलाइनि साइजआ एसे मोजां जागौमोन ओमफ्राय दा हानि अबस्थाखौ नायब्लानो जाबाय आरोना नै हासारबो गैया माबो गैया हायानो गोरान रानसावसाव आरोना फोथारनि हा एसे खोस्रोनो मोनबासो मोजां जागौमोन हायानो गैयाबा दा उपाय गैया बेनिफ्राय नै जुमायखौ न' सिङाव एर'नानै दोनफैबाय आरोना दाउआ ओरैबायसा खायसो खालामो ओमफ्राय नै जुमाय रोसिया ओरैबायदि जामालमाल जाना दङ मैया न'नि मानसि बायनो लांफैदों आरोना हाबसे फानजाबायनो जुमाय रोसिखौ फाननाया एसे खम जायो आरोना जोंहा ओमफ्राय बांसिनानो सेरेबखौसो फानो ओमफ्राय नै दुंग्रायाव सेरेब दङ आरोना नै दहाय फुङाव खावनाय सेरेबा ओमफ्राय नै एमाव गुन्दैया दा जुमायाव फोननो नायदों सिफ्रुखानानै दोनबाय ओमफ्राय मैया आइया एमाव देदों आरोना नै दालासे दं एमावआनो मैयासो देनानै खोबना दोन्दोंमोन आरोना दिनै सानसे गाबोन सानसे दोननासो सबनिया खागोन ओमफ्राय गय माखायाबो जोबजोब्बाय आरोना नै जायै बनाबो गैलायलासो नै माइ हानायालागै थांगोना थांलाबा बनाबो सुनायाथ' ओरैबायदि देन्जार सुखायो आरोना अरदाब गंनै सुना होखायो सरकारनि न' मोनबाय मालायफोरा थालायलांबाय आरोना ओमफ्राय जोंहा थानोनो मोनाखै सरकारनि न'आव केरेमखौ बायना लाबाय गोदानाव खाननै गेलेबाय आरोना गथ'निमोन ओमफ्राय बेगाव मा नागिरनो फैदो दे बिसोरो जाहांलायबाय आरोना आदार जानायनि फाला बिसोरो नेवलि माखासेया एसेबोथ' न'नि बायहेरानो थाङा आरोना बिसोरो ओरैबायदि हांसो गोदनायाथ' जिबौनि गोदोनाजों समानखा आरोना जिबौजों समानखा जिबौ माबा मन'ग्राफोरा गोथै मन'ग्राफोरा बिदिजों समानखा आरोना आयौ ओरैबायदि दुस्थ' हांसो बिसोरो गाखोनायफोराथ' लाजाखायानो ओमफ्राय आंना नै ओंखामा गोदौगासिनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ओंख्रिया जाहैबाय मुदुफुल थालिर आरोना मुदुफुल थायनै ओमफ्राय थालिर आखासेजों संनोसै ओमफ्राय सयाबिनखौ होनोसै आरोना लोगोफोर ओंखामा मोनबाय आरोना खान्थेन खावसे गोसोम जायो खावसे गोसोम जायो आरोना जोंहाना आं दा लेमहोलांबाय थानोसै आरोना लोगोफोर दा संनायाव लोगो मोनफिनसिगोन
ओमफ्राय सेभेन सोमखांनानै स्र'खाबायबो ओमफ्राय ओंख्रियाबो हाखांबाय आरोना ओमफ्राय सारायाबो दुंबाय आंना रेडि आंना सयाबिन एवनायाबो जाबाय लोगोफोरा थुला खोमाबाय सावो आरोना ओमफ्राय आं बिदि सेवो ओमफ्राय